बेखौ बासायनानै थैबाय आं बिगुरसो मानसियानो नुब्रा साइसा हनै बासायो खाजाबो बिदिखायनो आं रिभाइभ जाबाबो गेलेनो बालायला दंफां खनायाव दं दंफां खनायाव आंनि किलखौ खावबावो मिथिबाय बैयाव बिलोखौ दं जा मानसिया स्कालार केरेक्टार लादों स्कालारखौनो होनो रोङा जाम्बायाव बेखौनो सिनाया होमबा ग्लबल होनानै गाव मानसिफ्रा ग्लबल होनानै दं आंखौ गावदों स्कालारखौनो होनो रोङासै आरो आं मा जाम्बा मानसिया बेरे बख जानायानो जादोंसै बर'नि टप प्लेयार इउटुबारखौ बिदि होनबालाय बोरै जानांगौसै बेलाय एफा गोजान बिगुरमा दाख्लै आं सप्तासे गेलेयैयावनो माबा लाग'नो हाजोबदोंमोन गेलेनानै लेदाराबो खालि आंल' जायो ओमफ्राय आंहा डेन्जार प्र नालाय बर'नि टप लेजेन्ड इउटुबार खाब्रा नुवाखै नों लेजेन्डारखौ मबाइला दाम गोसानि लानानै मानसिया नब्रा जानो हाया गावनोबो हाया बायनोबो हाया हाब बे फाग्ला बिदि जायो फोदै हे बिदि होनाब्रा दे अहाय बाज्रुमनांगौ पाबजिनिफ्राय दैयाव ओंखारलांनो नामा हाबाय थानो दासो नैबे मोनै जोबखांबासो ओंखारनांगौ जायगायाव लास्टआव लाङोब्रा नोंसोरखौ पानिनि गेजेर गेजेर दै सेराव नोंगौ दैयाव थाखुमालाय बबेबा उखुम मुदायाव थाखुमानानै बे पार्स खालामनानै लाग्रा बायदि नुखायो डेन्जारखादा नुवाखै नों माबा हिर'इन वान थांनायखौ बिदियावनो नोंसिना बिदियानो गैबावा आयै थाबथाबाय सथिबो नुब्राखौ बेफोरबायदियावनो सिनायोब्रा थाबथालाबायनायावनो मोजां खोनादों साला आं बारगोन नोंनानै गावस्रायासै जोंफोरबायदि जानांगौब्रा प्र लेजेन्ड हारसिं फैनानै गाव दुंलाबायनानै नुवाखै नोंसोर होमबा खनसे होनबावलाय बिराद मोजां खोनादोंमोन आं जों बायदि प्र लेजेन्ड जानांगौ एकदमबारे हारसिं फैनानै गाव बुंलाबायनाय ओंखायसो थैयोलै नोङो थैनाया थैखायोरा बयबो फाग्ला ना हारसिं थाङोलाय ररा आं हारसिं फैखाबायब्रा थाखायासै नोंसोरजों डेन्जार प्र जाबाय बायदि जादोंना हारसिं स्कर मोनसे लायो मालाबाथ' रागा जोंबा रागा जोंनानै गेलेबा नोगोर गावनो हायो रा फाग्लासो ओरैबो एनिमि दं सानै गिनानै लिंहरनायजों देरहानो लिंहरनायजों आलदा जुदा जायोब्रा एसे फारागा फाग्ला आं गिनानै लिंहराखैना नोंसोरबो गावथोंलै एसे नुब्राफ्रा होननानैसो लिंहरदोंब्रा हाब सासे दंफैयो मालाबा आंनि खाथियाव 4 नाम्बारा गिनानै फैजोब्बाय सालाफ्रा आंजों खाथि खोनाबाय 4 नाम्बार थांदोंलाय गोजोन मोनलायदोंरा बे मोनलायनाया नोंसोरथ' गिनानैसो फैजोबदों सालाफ्रा आंजों खाथि ओमफ्राय नोंसोरनो साइलेन्सार नांगौबा हरसै आं नोंनो मिक्स खालामग्रा नांगौ ओमफ्राय साइलेन्सार नांगौबासो होनदां आंनाव मिक्स खालामग्रा आग्लायनानै दंलै नांगौबा प्रबिन बिगुरनि गाराया एसेयावनो बासायलांबाय बेरफुथारनोसैमोन साला गरनै मोनबावबानो बेरफुबायमोनलै प्रबिन साइलेन्सार नांगौबा बिगुर नोंसोरलाय नागिरनानै लानो रोंखाया मालाय जासिबाल'सो लाग्राखा बावबाय गुदुं सिङाव फै दं सिङा ओमफ्राय माबा बे सोरनावबा लेभेल माबाग्रा दंदों नामा ओमफ्राय लाला साइलेन्सारा मासि नुब्रा मानसिलै हरखानायबाबो गालांनानै खारलाङो आं खारनायसो लाबायलै नै जाम्बा M60 नांगौबा माबा लेभेल 3 नि खाल्थां खाल्थांग्रा नागिरनानैबो लानो रोंखाया नोंसोर नागिरना होआबा
M60 जाम्बा बिदिखौ सालायनो नामा दाना नोंलाय नोंसोरखौ बे सोरबा सिलाया बे गोरा दं नामा माबाया बै नुलायखाया लांफै लांफै नुब्रा साइजफोर नागिरनानै लानो रोंखाया नोंसोर मालाय नागिरना होआबा बबेखौ मोनो लांफै लांफैगोन खारलांबाय थायो जावो मोजां जावखाया नामब्रा बिगुर नागिरनानैथ' बबाव लानो रोंनो मालायनो होबाल'सो लायो खारफा इ फाग्ला एनिमि गैया बेयाव फाग्ला बे बासायनाया बासायखानायसो ब्रा अरजाला आंनो एमबिफटिखौबो नागिरनानैसो होखानांगोनलै बेनो मिन्थिखायो आं रोङालै दानो मोनबेसे नागिरना साइलेन्सार नागिरना होबाय आं माबा माबि नागिरना होजोबबाय आं मा लेभेल 3 नाम गैया गुन गैयालाय नुब्रा होनबा बिदियावनो सिनायोब्रा नुब्राखौ मानसिखौ नुब्रा aduh नागिरना लानो रोंलायनाया बेफोरखौनो नुवाबा एफा गिदिर गिदिरखौनो बे फिसा फिसाखौ बोरै नुगौ बिलाय ग्लबेल बायदिसिनाखौ ग्लबेलफोरखौथ' बमफोरखौथ' नुवा बे थोबसेबो माल नागिरना होआबा दा बिबावगोनसो बाराबा सिलाय गुलिखौनो बिबावगोनसो बे यारियाव दं नामा होननानै औ बै ग्लबेलानो गैला रा माला जोबखोथायसो होनबावगोन बे दा बोरैबा ग्लबेल आंना जायगा दाबसेयाव गरबाखलै मोनो जाम्बा दाबो गरबा लायनो होनबा आबौ आंनो लायो नामा बा मालाय गारनानै फैबाय नालाय लायनो नामा जाबाय मालाय गारनाय नङारा जाम्बा लायनांगौ मोनो नै लायनोसो 10ता दंखायो आं बैयाव दावदै गारनानै फैदोंमोनलै दावदै माखौसो गारना फैदों लायबो ना ओइ बिलो माबा बिलोलायनो फोदै बेखौ लाबोब्रा ग्लबेलफोर फैसाबो दं खोमा बेयाव बे आं गारनाया गला बेखौ लांगोन दे आं मा बिदि होनो बिदिखौ मा होनो बुस्थु मालायखौ लानाय नालाय नोंहा होननोसै गावगोन माथो आं नोंखौ दा लांसारदों थैयाबानो जायो दा आंनो एसकेस नांगौमोनरा माबाखौसो लाबाय आं मा होनो एसि 80 लादों आं बासायदोंनो खिथु गावहैदोलाय दा माबाजों बिरलांग्राफोरजों बिरग्रा लायाखै आं खारनांसिखौ हाला दे मिथिबाय मा बोआबो माबा एफा बोबाय आङो इंलिसखौ हरनाय प्रब्लेम लाजोबो बिगुरसो थैजोबबाय नामा नोंथाङा थैजोबबाय नामा थैबाय थैनानैबो लाखांबाय थैबाय नंखायो ओमफ्राय नै ग्रजा नांगौबा नै ग्रजासो लानोसै दाना बिगुरफोरखौ लेंहरजायालै बिमाबो लाजोबोलै बिसोरो सोर बिलाय गैला बे सोर गावगुरनानै लादों नोङो बयदानि बंदा जात नोंसोर जायालै गावदों ना मादों बेखौनो फात्ताखौनो लाया सयथिबो आं माबा माबि लादों हनै अबेजों गावदोंरा आंखौलाय बिखौ ओरैसो गावदों आंहाबो खिथुनिसो ग्लबेल होलाबायदों जाम्बा जाम्था गोजौआव एनिमि बिसोरलै बिगुरखौ आइया थोरबाय बासाय दामाखौ बे फुनिखौ नेबा थांसैसो बेखौ गोसाङै हगारजायो आंखौ गाव खारनायखौ नुवाखै नब्राबाबोलाय खनस्ला हनै आं बे उननि गारिजों खारबाय थाबाय नायनो हासिगोन मा लायनो नागिरदों
बै लेखानाय दाला Proben ko kalai, Proben ko kalai. Proben drop ko kalai coba. Ini. सासे गावग्रा मिन्थिबाय सासे गावग्रा जा Bilang gari kono kulang ba bisgur. गारि स्टार्ट होबाय Gari konaयाव. सासे गावदो सासे हनै एम्फौ दांनानै फैबाय बै गावसोर गावलायलायबाय थांबाय गैलाबोलै गारिजों फैबायलै नोङो खेला गारिखौ आंनाव उनाव थांफाजोबोलै नोंसोर मानो बुजियालै Ayy, आंखौसो गाव किलखौ मोनबावासै आं सासेखौबो. बेखौ बासायनानै थैबाय आं बिगुरसो मानसियानो नुब्रा साइसा. हनै बासायो खाजाबो बिदिखायनो आं रिभाइभ जाबाबो गेलेनो बालायना दंफां खनायाव दं दंफां खनायाव आंनि किलखौ खावबावबाय मिथिबाय बैयाव बिलोखौ डाउन खालामनायखौ गावथारदोंमोन आं. गारिखौ गावफुफ्रुबोन गारिखौ हो बारनानै हो होखायो दा हो प्रब्लेम होदो दंफां गोजौखौ फाग्ला बिदि जायो दंफांखौनो गावसिनदोंब्रा गावदो प्रब्लेम गोजौनिखौ नै आयै सासे डाउन जालायबाय गला गथा मानसि बेलाय बेजों गैयालै प्रब्लेम गोजौआव गैला डाउन माबाबाय खारखाबाय बैखौ सासे दंबावो प्रब्लेम गाहायाव थां बेखौ गाहायखौ गावग्रो गाहायखौ दाव बासायदों गाहायजों रिभाइभ होदों बियो One tap volte, Provin. Ang ganda, hindi ko sila yan.